How do cultural and societal expectations contribute to the pressure students feel during examinations, and how can these external influences be addressed? Thank you. धन्यवाद डैनिया सर। विश्व के सबसे बड़े लोकतंत्र भारत की राजधानी दिल्ली स्थित गवर्नमेंट सर्वोदय बाल विद्यालय बुराड़ी से मोहम्मद अर्श हमसे ऑनलाइन जुड़ रहे हैं। खुलुमबाय, आं उदांस्रि बर' दिनै आरो गोदान रादाबजों नुजाथिफैदों। दिनैनि गिबि रादाबानो जादों अल आसाम ट्राइबेल संघनि 39 बोसोरारि जथुम्माया 27, 28 आरो 29 जानुवारि 2024 सानथामनि मेहेरगोनां हाबाफारिनि गेजेरजों जन नेता भीम बरदेवरी क्षेत्र केटेगरि हायार सेकेन्डारि फरायसालियाव गाजा गोमजायै खुंजागासिनो। बे बोसोरारि जथुम्मानि दिनै जोबथा सान। थामथि साननि हाबाफारि बायदियै बे जथुम्माजों लोब्बा लाखिनानै खुफुंजानाय नैथि थान्दै मेलाव बेखेवगिरि आलासि महरै बाहागो लायो दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा। जापान हादरनि फिक्सन राइटार तायु फुजिया थामथि क'क्राझार थुनलाइयारि फोरबोआव बाहागो लायो। आनजादाव बाथ्रा सावरायनाय 2024 आव पीएम मदिआ गोबां फरायसाफोरजों मोगा-मोगि खालामो आरो बिसोरजों बाथ्रा सावरायो। फरायसाफोरजों बाथ्रा सावरायनायाव आनजादनि सोमोन्दै सावरायो आरो पीएम मदिआ बुङो देरहानोब्ला आगोलनो रेडि जाखानो नांगौ होनना। सुप्रिम कर्टनि हिरक जयन्ती समार'खखौ बिबुंथि होनानै गिबि मन्थ्रि नरेन्द्र मदिआ बुङोदि जोंनि संबिधान बानायग्राया मोनसे स्वतन्त्र, समान आरो सुप्रिम कर्टआ भारतनि खौसेथि लाखिनो हानायाव आखायाव दं होनना फोरमायो। भारत के सुप्रीम कोर्ट ने इन सिद्धांतों के संरक्षण का निरंतर प्रयास किया है। अभिव्यक्ति की आजादी हो, व्यक्तिगत स्वतंत्रता हो, सामाजिक न्याय, सोशल जस्टिस हो, सर्वोच्च न्यायालय ने भारत की वाइब्रेंट डेमोक्रेसी को निरंतर सशक्त किया। सम सयैयावनो अबथिरा रुंसारि जालांनाय आखा-फाखा बर'नि महरगिरि, महर दानख'गिरि, देंखोगिरि, फावखुंगुर, हारिमुगिरि जोहोलाव गपाल स्वर्गियारिया बिथांनि रुंसारि जानाया बर' हारिनि अख्राङाव गोसोम दागो जानानै थाबाय। बर' हारियाव होलांनाय बिथांनि बिहोमाखौ जों बुंनानै फोजोबनो हाया। दिनै बिथांनि सारादुनि सानाव दान्दिसे नुजाथिनानै बिथांनि जिउमानि गोजोनखौ हास्थायनानै बिथांनि खाम्फायाव बिबार बावनाय जायो। बिथांनि हरखाब रुंसारि जानाया बर' हारियाव थारैनो गोबां खहा लाबोबाय। बिथांनि नखरखौ गसाइया अराय अनसायहरथों। बे खोथाखौ मावफुंगिरि प्रमद बर'आ एक्स हेन्डेलआव बुङो। गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्माया बुङोदि कामरुप जिल्लायाव थानाय हयग्रीब माधव मन्दिराव श्रीराम मुंनि गाब दं होननानै। Adorned with a horse head, this sacred temple's history is woven into the fabric of Assam's cultural heritage. उल्फाखौ आयदाजों फोजोबस्रांबाय होनना गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्माया बुङो आरो बिसोरनो मोनसे गेलेग्रा आयदा होबाय होननानै बिथाङा फोरमायबावो। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।